दिनैनि बे गोजोन फुंबिलि समाव आं नोंथांमोन बयखौबो प्रभु जिशु ख्रीष्टनि मुङै बरायबाय आंनि बे आइबि गस्पेल मिनिस्ट्रियाव। लोगोसे आंनि आइबि गस्पेल मिनिस्ट्रिनिफ्राय नोंथांमोन बयनिसिमबो प्रभु जिशु ख्रीष्टनि मुङै आरो लोगोसे दिनैनि बे गोथार पाम सानडेनि मुङाव रोजा रोजा हामलायनाय जासिहरबाय। आंनि साबस्क्राइबार लोगो नोंथांमोन, आंनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ खनसेबाव खुलुमबावबाय। आसा खालामदों नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दङ इसोरनि अननायाव आरो आंबो मोजाङैनो दङ इसोरनि अननायाव। दिनै 2020 मायथाइनि 5 एप्रिल, बे 5 एप्रिलाव नोंथांमोना दिनै मा प्रग्राम दं मिथिखाबाय जानांगौ आरो गोबाङानो मिथियाखैबो जानो हागौ। दिनै पाम सानडे प्रग्राम दं, किजुर परब। बे किजुर परब जोंहा प्रग्राम दंमोन, नाथाय किजुर परब प्रग्रामाव नोंथांमोना गोबाङानो बाहागो लागोन आरो गोबाङानो बाहागो लानो हानाय नङा जानो हागौ आरो फ्राय गोबाङानो बाहागो लानो हानाय नङा, मानोना दिनैनि दिनाव लकडाउन कन्टिनिउ जागासिनो दङ। बे लकडाउन कन्टिनिउ जानायाव जोङो गिर्जायाव थांनानै गोबाङानो इसोरखौ बाख्नायनाय हाबाफारिखौ मावफुंनो हायाखै आरो जाफुंनो हायाखै। बे गिदिर समयसा बे कर'ना भाइरास जाबाय थानायनि थाखाय आरो कर'ना भाइरास बे COVID-19जों मोगा मोगि जानांनायनि थाखाय, बे सिटुवेसनाव थानांनायनि थाखाय जोङो गोबाङानो मन्दिराव थांनानै बा जोंनि गिर्जा न'आव थांनानै इसोरखौ बाख्नायहैनो हायाखै। नाथाय दिनैनि बे पाम सानडे दिनावबो जोङो गिर्जायाव थांनानै इसोरखौ बाख्नायहैनो हानाय नङाबो जानो हागौ गोबाङानो, आरो गोबाङानो निस्सय हानाय नङा, जोंबो हायाखै। बिनिखायनो दिनै एडभान्सै जायफोर बिथांमोना बे किजुर परबखौ आरो पाम सानडेखौ मिथियाखै बा बावनानै थाफ्लांदों आरो बावनानै दङ, बिथांमोननि थाखाय नोंथांमोनखौ आङो एडभान्सै जनायहरनो नागिरदों दे दिनैयो किजुर परबनि सान, जिशु ख्रीष्टआ जेरुसालेम मन्दिरखौ फोसाबहैनायनि सान, फोसाबहैनो थांनायनि सान। बेखौ आं नोंथांमोननो बयनोबो फोरमायहरबाय। दिनै मोनसे जोंनि थाखाय ख्रिस्टियानफोरनि थाखाय गिदिर सान। जेब्ला समाव जेरुसालेम मन्दिरा गोबां बेबायदिनो लेथ्रा जाबायमोन आरो बेबायदिनो बायलाय फानलाय बेवहाय सोलिबायमोन, बियो अहुसिजों बुंफबबायमोन। दा बेखौ जिशु ख्रीष्टआ बे मन्दिराव थांनानै गाव थैनायनि सिगां, क्रुसाव दोगथाबजानायनि सिगां बे मन्दिरखौ फोसाबग्रोदोंमोन। बे दिनैनि दिनानो बे मन्दिराव थांनानै मन्दिरखौ फोसाबहैनायनि सान। दिनैनि बे गोथार सानखौ, पाम सानडेखौ, जिशु ख्रीष्टआ मन्दिराव थांनानै मन्दिरखौ, जेरुसालेम मन्दिरखौ फोसाबनाय सानखौ आङो बे फुंबिलि समाव बरायनानै लाबाय आरो नोंथांमोनखौबो आं खावलायो, नोंथांमोना गिर्जायाव जायफोरा थांनो हायाखै बा थांनो हानाय नङा, बिथांमोनखौ आं खावलायो नोंथांमोनाबो गाव गावनि न'आवनो दिनै बे किजुर परब प्रग्रामखौ न'आवनो खालामगोन आरो जिशु ख्रीष्टखौ बरायनानै लागोन। बे समाव बाइबेल सिरि मोनसे फरायनि, दा बिनि सिगां आर'ज खालामनि इसोरनियाव। आफा इसोर प्रभु जिशु ख्रीष्ट, दिनैयो मोनसे गोथार सान आरो दिनै मोनसे गिदिर प्रग्राम जोंहा दंमोन प्रभु, आरो बेबायदिनो प्रभु जिशु आफा दिनै पाम सानडे नों बिफा इसोरा जेरुसालेम मन्दिराव फोसाबहैनो थाखाय हाबलांनायनि सान, बे जेरुसालेम मन्दिरखौ फोसाबनायनि सान, बे जेरुसालेम मन्दिर फोसाबनायनि सान, बे प्रग्रामखौ आङो दिनै बे फुंबिलि समावनो बरायनानै लाबाय। आफा नों बिफा इसोरखौ जोङो गोब्राब सिटुवेसननि थाखाय, दिनै कर'ना भाइरास आरो COVID-19 बे डिजिसजों गोबां हादरफोराव दिनै गिदिर समयसा जानायनि थाखाय, मानसिफ्रा थैग्लुंनायनि थाखाय, दिनै गभर्नमेन्टनि नियम खान्थि आरो रुल्सफोरनि थाखाय जोङो गिर्जा न'आव जमायै थांनानै नोंखौ बाख्नायहैनो हायाखै। अब्लाबो जोङो नोंखौ गोसोखाङो प्रभु आरो नोंनि प्रग्रामफोरखौ गोसोखाङो प्रभु। आफा नैबे समाव नों बिफा इसोरखौ गथायदों, आं नोंनि बे प्रग्रामखौ दिनै फुंबिलि समावनो बरायनानै लाबाय। आफा दिनैनि सानाव नों गोबां जायगायाव मानसिफोरनि मण्डलिफोराव आफा नों बिफा इसोरा लोगोसे था, जायफोरा नोंखौ बाख्नायहैनो हायाखै नोंनि गिर्जा न' सिङाव, बिथांमोना आरो जों बयबो गाव गावनि न'आवनो थानानै आफा नोंनि बे गिदिर प्रग्रामखौ, पाम सानडे प्रग्रामखौ जोङो गोसो गोरबोयै इसिङाव बरायनानै लानो हायो। आफा नों बिफा इसोरा जोंखौ बरायनानै आरो बयखौबो बरायनानै लानो होदो। हामबाय होनदो आफा, बे गुसुं आर'ज
बासायगिरि प्रभु यीशु ख्रीष्टनि मुङै बिबाय आमेन। बाइबेल सिरिखौ जोङो माथाइनिफ्राय फरायनि माथाइनि 21 बालाबनि 9 सिरिनिफ्राय जोङो गाहायखै फरायलांगोन आरो बिनि सिगां सिगां आरो उन उन थांनाय दाफाफ्रा गाबज्रिनानै होनबाय, हसाना दाबिदनि बिसा हौवाहा फोरबुनि मुङै फैनायानो बोर होजाथों, हसाना गोजौसिनथाराव। दिनैयो गोबां सेलाफ्रानो बै समाव जेरुसालेम मन्दिराव जेब्ला जिसु ख्रीष्टआ हाबदोंमोन, बे समाव खिजुर बिलाइ खिजुर गांखंफोर लानानै बिनि सेलाफ्रा बिखौ फोथायग्राफ्रा गोबां जै होदोंमोन। दा बिनिखायनो आंबो दिनै एसेब्लाबो नैबे बिलाइखौ आङो लाबाय। बियो खिजुर बिलाइ नङा, खिजुर बिलाइ आङो मोनस्लाबासै, आङो नारेंखल बिलाइखौनो लानाय जाबाय। दा आङो एसे जै होनो नागिरबाय। नोंथांमोनाबो इसाब्ला गोसो दङब्ला जै होफानो हागोन। आं नोंथांमोनखौ जै होफानो खावलायबाय। जै जिसु ख्रीष्टआ जेरुसालेम मन्दिरखौ फोसाबनो जेरुसालेम मन्दिराव हाबलांनायनि जै, हसाना दाबिदनि बिसा हौवा हसाना, फोरबुनि मुङै फैनायानो बोर होजाथों, जै दाबिदनि बिसा हौवा हसाना, हसाना गोजौसिनथाराव हसाना, जै प्रभु जिसु ख्रीष्टनि जै, हसाना हसाना हसाना। आं गोबाव सम बे प्रग्रामखौ लानो सानासै, बेखिनि समावनो आङो फोजोबनो नागिरबाय। नोंथांमोना जायफोर बिथांमोना आंनि बे भिडिअखौ नायदों नाथाय साबस्क्राइब खालामना लायाखै, नोंथांमोना गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला, जाहाथे आंनि गोदान गोदान आपडेटआ नोंथांनिसिम गोख्रैनो मोनहैयो। गोजोन्थों, आमेन।